जाने क्यों मैं डोली ऐसी लगे तेरी होली में दिनैनि भिडिअखौथ' माने थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै आरो लोगोफोर इन्ट्र'आवथ' माने नायनानै मिन्थिखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर दिनैनि माने आपडेट भिडिअआ मानि सायाव जागोन लोगोफोर आरो सोरबा माने फेसबुक बा इउटुबावबो नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर बे भिडिअखौ बिनिफ्राय आंबो माने फेसबुकनिफ्रायसो मोन्दों नालाय बेखायनो माने नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ आपडेट होनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर बिनिफ्राय लोगोफोर सोरबाफोर जुदि आंनि इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर बिदिब्ला बे भिडिअखौ नायनानै लादो आरोना लोगोफोर जाने क्यों मैं डोली ऐसी लगे तेरी होली में थ' माने भिडिअखौ जाय माने फुल नायदों बेथ' माने नुखाबाय आरोना लोगोफोर बिसोरनिखौ जाय माने बेफोरबायदि बुंनायाव जानो थांगोन माने बेफोर मानसियाबो माने मोजां केरेक्टारनि मानसि जाखानाय नङा आरोना जेरै नोंसोरनि केरेक्टारा माने एसेबो मोजां नंखाया आरोना बेफोरखायनो माने बेफोरबायदि माने बुंनानै माने बिदि माने रिल्स भिडिअ आगारदों माने नोंसोरो रिल्स बानायदों बानाय माने दख'ना गाननाय रिल्स बानायदों बानाय माने बेफोरबायदि बाथ्राखौ माने बुंनाङामोन आरोना नोंसोरो आबौ बा बिनानावमोन आरोना आंनि आबौ बा बिनानाव जागोन आरोना सोमोन्दोआव माने होमबाबो आं माने बिराद रागा जोंदों आरोना मानो होनोब्ला बेफोरबायदि माने रिल्स लाबोनो थाखाय माने नोंसोरखौ सोर थिना मानो होनब्ला कन्टेन्टआनो गैलामोन नामा माने नोंसोरो रिल्स बानायदोंमोन बानाय आरोना लोगोफोर दख'ना गाननायखौ रिल्स बानायोना मायो बानायोमोन आरोना ओमफ्राय माने बेफोरबायदि माने गेजेरावनो माने बेफोरबायदि राव गाज्रि राव माने सोदेरनाङामोन आरोना बिनिफ्राय माने आंनि बुंनाया जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं माने आंनि भिउवार्सफोरनाव माने आं निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना लोगोफोर मानो होनोब्ला दा साननैसोथ' माने ससियेल मिडियायाव खालि माने गुबुन जाथिजों मोजां मोननाय थैनायनिल' माने दावराव जाबाय दंखायो आरोना लोगोफोर बिनिफ्राय मा होनो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट गगामुग हालामनि सिङाव थानाय एक नं खोदोमगुरिनिबो माने लखिमपुराव माने बेलेग गुबुन हारसा बा बांगाल माने बेफोरबायदि मानसि माने हारिनिजों माने हाबा जाहैदोंमोन आरोना लोगोफोर बिनिफ्राय गथ' सासे दङमोन होनदों 2 बोसोरनि नामा ओमफ्राय दा माने हौवाया माने हिनजाव आरो गथ'खौ माने बुथारनानै दैयाव गारना दोनदों होननाय खोनादों आरोना बेखायनो माने एसे माने जोंनि लाइमोन सिख्लाफोरा माने एसे माने गुबुन जाथिखौ मोजां मोननायनिफ्राय एसे गोजानाव थानो नाजादों आरोना लोगोफोर मानो होनोब्ला दानि जुगाव रावखौबो माने फोथायजाला आरोना मानो होनोब्ला जेब्लासिम गाव माने नांगौ जायो अब्लासिम माने गाव माने इउस खालायनानै जागोन आरोना माने जोंनि बर' हारिनि माने हिनजावफोरखौ बेफोरबायदि खालायो आरोना मानो होनोब्ला गाव नांगौसिमखौल' माने इउस खालायो आरोना बिनिफ्राय जेब्ला गाव नांला माने जोगारखायो आरोना बिनिखायनो बुंदों आरोना एसे माने गावखौनो गाव माने हुसियार खालामनानै लाखिदो आरोना मानो होनोब्ला गुबुन जाथिजों मोजां मोनलायनायाथ' मोनलायो बिराद मानसियानो मोजां मोनलायो आरोना जोंनि बर'फोराबो बिनिखायनो माने बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो बिनिफ्राय लोगोफोर जुदि आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा माने निमाहा बिबाय आरोना आंनि भिउवार्सफोरनाव गासिनावबो माने निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना लोगोफोर मानो होनोब्ला दा साननैसोथ' माने ससियेल मिडियायाव माने गुबुन हारिखौ मोजां मोननानै माने बुथार जानायनिल' खोनाबाय दङ नालाय बेखायनो माने आं बे भिडिअखौ माने बुंनानै होबाय आरोना लोगोफोर बिनिखायनो माने जोंनि लाइमोन बर' सिख्लाफ्रा माने एसे गुबुन हारिखौ मोजां मोननायनिफ्राय एसे गोजानाव थानो नाजादो आरोना दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय